गोसोम गोफाखौ मोजां मोनग्रा सासे एक्ट्रेस उजिबावलायबाय बर'नि गेजेरावनो किन्तु मोजां फिल्मनि एक्ट्रेस नङा बर' हारिखौ लासिंसिं फोनांनायनि एक्ट्रेस पिक्चार और कुछ बाकी है नोंथांमोननि गेजेराव आङो फुल दामखावना होनोसै भिडिअनि गेजेर गेजेर लागायखावलांबाय थानोसै नोंथांमोना खोनासंनो रेडि जादो हेलो हेलो भिउआर्स नोंथांमोना नुदों नैबे स्क्रिनाव सोलिबाय थानाय बर'नि सासे जौगाफुबाय थानाय बुथार जानो थांनाय माने गोदान एक्ट्रेस मिथिबाय नैबेखौ मा फोलानो नागिरदों समाजनि गेजेराव नैबे एक्ट्रेसआ बर'नि एक्ट्रेसआ सासे गुबुन हारिनि सेंग्राजों नैबिदि उफ्ले उफ्ले रिल्स बानायनाय देखायनायखौ बै इयुन जेनेरेसन उन्दै उन्दै गथ'फोरखौ नैबे सिख्लाया मा फोलानो नागिरदों नामा फोरोंनो नागिरदों नामा नैबिदि जाहोनानै गुबुन हारिजों हेलो एभ्रिवान गुड मर्निं टु ऑल माय भिउआर्स माय फेमिलि नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय तो नोंथांमोनाथ' नुखाबाय इन्ट्र भिडिअआव मानि बागै दिनैनि भिडिअआ फैगासिनो आरो दा सोलिगासिनो नैबे जाबाय ट्रेन्डिंआव थानाय जाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय कमन जाथाय होननानै जोङो बुंनांगोन आरोखि आं हले 1% साबजानाय मोनाखै दे गाइसमोन नोंथांमोना माबायदि मोनदों आं बेखौ मिथिया नैबे स्क्रिनाव सोलिबाय थानाय जाथाय नैबे भिडिअनि सायाव आङो 1% आङो मोजां मोनाखै आरो तो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो नैबे सिख्लाया बबेनि नैबेखौ क्विक एक्शन इमिडिएटलि एक्शन लानांगौ बिनि गामिनि मानसिफोरा आरो बेहा बिमा बिफा गैया नामा परिबार गैया नामा बिनि बिदा फंबाया थाबैनो नैबेखौ दबथायनांगौ जाहाथे नैबे अलखदाव गोलैया आरोखि स' अलखदाव बिपदाव गोलैनायनि समावसो आइ आफा बिदा फंबाय नागिरगोन नैबे सिख्लाया सानसे समाव जाति नागिरगोन होनबाना जाति नागिरगोन मिथिबाय आंबो बर' जातिमोन होननानै बै सोरखौबा सोरखौबा बर'नि आफादफोरखौ नागिरलाबायगोन आरो जेब्ला बिपदा जागोन अब्लासो स' बिसिनि गामिनि गामबुराफ्रा क्विक इमिडिएटलि एक्शन लानांगौ नैबे सिख्लानि सायाव नैबे रिल्स बानायग्रा सिख्लानि सायाव स' नोंथांमोना जायफोर गोदान चेनेलखौ खिन्थु साबस्क्राइब खालामदै चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो दागालां आरो गावसिना होलां एकदमबारे नैबिदिनो भिडिअ नायनो थाखाय आरोखि एकदमबारे गरम गरम आपडेटफोरखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि नैबे चेनेलनि गेजेरजों नैबे चेनेलनि थ्रुयैनो नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन आरोखि स' खिन्थु आं नैबे सिख्लाखौ आं डाइरेक्ट बुंखायो भिडिअखौ बायसान्सआव नुदोंबाबो जिखुनु नोङो रागा जोंबाबो नोङो जोंखौ जेबो खालामनो हाया आं डाइरेक्ट होनखायो जों आरो थब्लं गब्लं डाइरेक्ट बा डाइरेक्ट जोङो फेस टु फेस जोङो डाइरेक्ट बुंखायो खिन्थु नोङो मुस्लिम नोङो गुबुन जातिखौ नोङो गोसोथोदोंना नों मोजां मोनदों नोंखौ लाया बियो मोनसे इन्जयनि थाखायसो नोंजों बियो गेलेदों रमान्टिक मिथिबायना बिनानाव सिस्टार मोजां मोजां नोङो गोजान जा नैबे सेंग्रानिफ्राय आरो जायफोर सिनायो नैबे भिडिअखौ शेयार खालामना नैबेनो हर आरोखि नैबे दामजागोन सानसेबाबो दामजागोन नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना शेयार खालामनाल' हो गामिनि गामबुराफोरा जाहाथे नैबे भिडिअखौ नुबा लाजिगोन आरो नैबे सिख्लाखौ जेबो खालामनो हाया माने लाजिनाय गैया बिसिनि गामिनि समाजनि मानसिफोरा आरोखि मिथिबाय ओंखायनो नैबे सिख्लाखौ दबथायनोनो हायाखै बिसोरो जेबो बुंनोनो हायाखै रिल्सखौ नुदोंबाबो एफा जुदि हाजार हाजार भिउस ओरैबायदि भाइरेल जागासिनोबा बिसोरनि न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोराबो गासिबो नुजोब्बाय बिनि भिडिअखौ होमबाबो जेबो खालामनो हायाखै दबथायनो हायाखै बा एफा बां जुदि एफा गंगोराबा मोनसे आफादजों क्विक एक्शन लाजागोन नोङो मिथिबाय एफाबो दम दारु जानाङा मिथिबाय सिस्टार मोजां मोजां गोजान जा आरो भिडिअखौ नोङो मा साननानै नैबिदि रिल्सखौ नोङो बे सेंग्राजों बानायनाय नोङो मा नों नाय बिनानाव बारा गोबावानो जायाखै मैया सानसे दाख्लै सानसेल'सो बारदों बिनि सिगांनो गुवाहाटियाव मा जाथाय जादों नोंथाङाथ' नुखादोंआनो जानो हागौ ट्राइबेलजों ट्राइबेलनो बेबायदि ट्राइबेलानो बेबायदिबावसो आरो गुबुन जाथियाथ' गुबुन हारिनि माबाफोराथ' ट्राइबफोराथ' आरो मा खालामबावगोन नोंखौ हे हारसा आरो नोंनाथ' माबा बुस्थुबावसो मैया जोंना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ होनदोंमोन ना आगल खाथा होननानै आगल खाथाबावसो नोंना आं नायनायावनो डाइरेक्ट मिथिखायो बिसिना थानाय स्टाइल मडेलानो एसे आलादा रोखोम जाखायो बिसिना मिथिबायना थ' नों नुनानैबो नुसेयावबो जुदि नोङो जुदि बेफोरबायदि बानायनो थाङो थ' बर' हारिखौ मा नों नासयदों नामा ना देखायदों नोंनि भिडिअखौ जों साबजानाय मोनाखै आंथ' एकदम 1% नोंनि माबाखौ आङो रिल्सखौ नायनोनो सुखुवाखै माने नुनाय लोगो लोगो एकदमबारे गरम मिटार एकदमबारे सेन्टिमेन्टसो जाखांदों आंहा
नोंखौ एकदमबारे भिडिअ बानायथारगोनलै आं गवालायनानै एकदमबारे सिखारग्रो आं नोंनि थाखाय नैबे भिडिअखौ आङो बानायनो गोनां बाध्यता जादों मिथिबाय बुरबक नोङो साला सासे गुन्दै आखुनि नों सासे सभाब सरित्रहीन सिख्ला नोङो मिथिबाय गाज्रि आखुनि मानसि नोङो मोजां आखुनि मानसिया माब्लाबाबो जिबनावबो गुबुन जाथि लाया आरो गुबुन जाथिजों बिदि एक्टिभ थाया नोङो दा नाय बा ओरैबायदि उफ्ले दिनैसो आं मोनदों होननाय बायदि आरो नोंना नामा देखायदों बर' हारिखौ मा खालामनो नागिरदों नोंलाय देखायनो नागिरदों मा मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों नों बर'खौ दामजागोन नोङो सानसेबाबो नों दामजागोन नों बे साननैसोनि बिथोराव नों दामजानो थांगासिनो नोङो भिडिअखौ नुदोंबा रागा जोंबाबो नोङो जेबो खालामनो हाया जेबो फैलानो हाया आं डाइरेक्ट बुंखायो हेल' भिउवार्स नोंथांमोना हाजासे नैबे भिडिअखौ शेयार खालामनांगौ जाहाथे नैबे सिख्लानिसिम मोनहैयो आरो गामिनि मानसिफोराबो जायफोर नुदों बे लाजिनांथों बे सिख्लाखौ बिसोरो जेबो दबथायनो हाया बे माबानि बै गामिनि मानसिफ्रा बिसोर गामिनि मानसिफ्रा बे सिख्लाखौ जेबोखौनो होनो हाया खोमा बांगालजों मोसालायनाय खुदुमलायनाय ओरैबायदि रिल्स बानायनायखौ स' हामबायसै दिनै भिडिअखौ आं नैबे समाव दोनथ'नाय जासिगोन एगेन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जरुर थाबनो बाय बाय